ใส่ลับนายอายุมาถึงด่าชิไม่ใช่ลับนายจาเร่งนายเนี่ยมันจังจะทันนั่นตรงนั้นพี่จิมโหรินายเนี่ยนั่งอ่ะนี่เสร็จเขาบ้านนั่งกับมึงนั่งอ่ะก็เซบาราสินะโบโดเลนี่นัมเบอร์วันฮีโร่อังเนี่ยใบสมาเบซังอังซังtouching love milingอ่ะนี่เสร็จกับคนเนี่ยสมัสนี่มาจากสุพรรณขนาดในปุ่งนั้นไรน่าไทยจีนนี่สิเนี่ยครับเปเปอร์มาจังเราอ่ะคือไม่เอาหับลาเลยเปเปอร์ก็พรึงนโตคุเลชาวโปรเฟสเซอร์ดงไข่นะเปเปอร์ก็อังนับปุจัยนังลัดเด้จิคุนหักนี่เบ้ขนาดไปนี่ก็มาจังไอ้ซาเซนันดันกะมานะนะเบ้อังนี่ข้าศึกสิtouchingโอ้ซาซึบกันมาจังไอ้ซาเซนันดันคุยกินอุโน่ไม่ใช่นี่ก็มาจังไหนนั่นล่ะค่ะมาโชว์ बिबाजै नजर एसे जागोन सार टाटा हयलमी जरनाय दानसां बिमाखौ नोङो लोगो हमबायमोन नामा? औ आफा मोजांखौनो खालामदों मिथिगौ आफा सानस्राङा जाय हिनजावखौ हाबा लानो नागिरदों बे हिनजावा जोबोद समायना नै बिफा साहाया लोंदो अख्रां नों दिनैसो अख्रां नोङो मिथिगौ नामा दिनै नोंखौ नेयैनो आंनि फिसाजोआ मा अबस्था जालांदों नों बुजिदों नामा बिफा बेफोर गासैबो आगोलाव जाबाय नों बेफोरखौ गोसोआव लाबाय थानो नांला आदै आंखौ निमाहा होदो आं माखासे जाहोननि थाखाय नुजाफैनो हायाखैमोन Ong hing kring ling jing jah. Oh, जाजोबगोन. मखेला माथो सानाय फैबावोसोलाय. आदायानोमोन नामा जाहौ जाया? औ आंनो जाहौ जाया. सोरनि खामानिया जायाखै? आं जाहोजोबो. बेनिखायनो आंनि नामा जाहौजा हाबाब बाबा गासिबो खामानिखौ जाजोबथारदो जाहोजोबगोन आं नोंहा मा उसुबिदा बेनाव उसुबिदाया बाबा बेखौ सासेबो सिख्लायानो नाया बेनिखायनो नोंनिसिम फैदों सिख्लाफोर नायनायनि मोनसे बेबस्था खालामनानै हरदो बेनो बेथ' आंनि थाखाय जेबो नङा लाबोलाय आखाया नोंनावहाय मोनसे होथे ग्रह दङ होथे ग्रह मा होथे ग्रह बिलाय गोदान ग्रहनि नाम खोनाबायलां दिनैसो बेफोर गासिबो थिग जाजोबगोन नैबे आस्थामखौ गानोब्लानो थिग जाजोबगोन नाथाय बे आस्थामखौ जाय हिनजावा नोंखौ मोजां मोनो बे आस्थामखौ नुनांगोन जै बे आस्थामखौ नुबाय अब्लानो बे हिनजावा नोंखौ मोजां मोनबाय बिनि बेसेना बेसेबां बाबा मात्र 501 रांल' जै जाथों फिसाफोर अख्रां नों मा खालामदों
नों आंनि रुमाव बेबायदि हाबनो नाङा नों सासे सिख्ला मानसिसो माथो जानो नोंथ' गुबुन नङाना फेमेना मोजां बुजायबा बुजाय नङाबा सेथेर बेथेर जाजोबगोनबो मिथिबाय ओइ बिनानाव मा जादों ना अख्राङासो माबा बुंदों नामा बुं बिनानाव मा जामारदों नोंनि खुसियानो आंनि खुसि नोंखौ सोरबा दुखु होदोंब्ला बुं बेखौ आं जोस'जोबगोन आं रावबो जेबो बुङाखै आदा नों बोसोन होग्रो जे आंनि मोजां मोननाय हौवाखौ आंजों जुलि होगोन होननानै हौवाया बोरैबा जायोबा बेखौ देन जोस'जोबगोनलां आं मिथिखागौ आदा नों आंनि खुसिखौ माब्लाबाबो नागिरा नै सोर बुंदों नोंनि खुसिखौ आं नागिरा होननानै आहा नोंनि अनगायै सोर दंबावो बिनानाव आं बोसोन होबाय दे नों खोन्थादोल' आदा आं अख्रांखौनो मोजां मोनो आं बेखौ मोनाबा आंनि जिउखौनो फोजोबनानै लागोन है आरो दिनैनिफ्राय गावनि जिउखौ फोजोबनो होननो मोनला नोंनि साननाय बायदिनो जाजोबसिगोन थेंक इउ आदा दिनैनिफ्राय खुसियै थाबाय था बेखौ आं बुंगोन ओइ मोसौफोर माबाफोर जादों नामा सार जेबो जायाखै दा अख्रांखौ आंजों लोगो हमनो थिन बावनो लोगो मोनगोन नामा बावनो लोगो मोनगोन हनै माथो फुजाया जोंनि खाथियावनो फैबाय मा आखल जाखो बिलाय नों आंखौ मोजां मोनमारबायना जाबाय थौ बे जाहु जाखौ बेदलाब होहैनि ओइ जाबायलै दाना जाबाय र ओइ र आंहा नोंजों फंसे खोथा दं मा जाखो बाबा हाय असभ्य आयदाय मानि थाखाय सोबाखो बाबा मा जादों सोंदों नोङो नोंहा दिनै आंजों सोबा जानाय ग्रह दंमोनब्रा गावनि सोबा जानाय ग्रहखौनो नों मिन्थिया आरो बहाय मालायनि ग्रहखौ फोसाबफैदों दिनैनिफ्राय थिग जाबा जायाब्ला बिगुरा बेदलाबगोन जागोनलै बाबा जागोन थगायथालालां बाबामोन सार आं फैबायमोन सार आंखौ मानोबा लिंहरदोंमोन फै आंजों फै आहा नोंजों जोबोद गोनां खोथा दं मा खोथामोन सार खोथाया बेनो माबेनिफ्राय बेखेवजेनबावनो आंलाय बेखेवजेननो लामा मोनलायलायै मा खोथा जाखो नों मानिगोन दा मानिगोन सार मा मानिगोनल' मानिथारनांगोन दिनैनिफ्राय नों आंनि खास सोमोन्दोनि मानसि जाखाबाय अख्रां दिनैनिफ्राय नों आंखौ सार बुंनो मोना मानोबा सार आर सारबावसो आंनि बिनानाव दैमुखौथ' मिथिखागौ नों जे आंहा बिनि अनगायै रावबो गैखाया बिनि खुसिनि थाखाय आं आंनि जिउखौबो होनो हायो आंनि बिनानाव दैमुआ नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो नों बेखौनो जुलि लानांसिगोन दिनैनिफ्राय सार नङा
गुमैसो सोमोन्दोआ गुस्लायबाय दिनैनिफ्राय हाब सार आंखौहाय खेमा होदो आं नोंथांनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नङा सरि सार मानो मा जाहोन दं मा उसुबिदा दं नोंहालाय आंनि बिबार बायदि गावदांदां बिनानावखौ मानो लाया होनदों नोंलाय नङा सार आं दैमुखौ बासियाखै अब्ला माथो आंहा गामियाव सासे सिख्ला मोजां मोननाय दंखायो खोथा होखानाय दंखायो खोथा होखानाय बेफोरबायदिया गोदो अन्थाइ जुगनि रावसो जाम्बा सरि सार आं हाथारनाय नङा आंनि इयुना बेनोसै बिनानाव सार अख्रां गोसोथोनाय हिनजावनि लोगोआ बेनो बेनो गासिबो बिनि मोनथिजोबो बुंनारि अख्रां गोसोनाय सिख्लानि मुङा मा बिनि थङा बबेहाय नङाब्ला नोंखौ